ओमफ्राय नै फुंजानि जानाय रेडि खालामगासिनो फिसाजोनो जाहोहरनांगौ नालाय मर्निंआव एप्पल जायो नामा गुजुयो दाहाय जा राय संनो नागिरदों ना उखैनायखौ उखैनायसो होनो दा लुबैनायखौ लुबैनायखौनो उदैया गुदु गुदु होनबाथाय उखैदों गुर होबाय नामा उदैया दासो जाबाय माथो नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि जोंनि ब्लगखौ नै इहा उखैबायानो सिखारनाय लोगो लोगो उखैयो आं दासो उथिदोंबा मैगंखौ हाखांबाय आं नै लोगोफोर आलु दरसे गाजर ससे ओमफ्राय मटर आङो खिचुरि संनो नागिरदों फिसाजोनो दा जानो आरो दा स्कुलाव हरनो थाखाय खिचुरि जानो मोजां मोनो बियो ओमफ्राय दासान्दि संथाराखैमोन आङो दिनैसो संनो लादों आरो दहाय आङो नै सिखारनाय लोगो लोगो माइरं एसे ओमफ्राय नै दालि एसे सोमनानै लाखाबायमोन गोरनोसै दसे उनाव संसै बिसिना लावा नै जि मोजां जाबोबाय लाव बिफां बियो ओमफ्राय लाव बिफां गोजा Songse simple na. Jira saya sampai ni dalam sini, saya nasi. मैगंखौ एसे एवनानै लाबाय आङो ओमफ्राय दा नैबे दालिखौ हरनोसै दालिखौबो हरबाय आङो दसे खोबनो होनोसै हारसिंनो दिगदार जायो मबाइल हमलाय एरलायनो स्टेन्डबो लायाखै आङो आंनि साजागासिनो आइया सिनि लोङा नालाय ओमफ्राय आं सिनि हरबाय नै हरनोसै लोगोफोर खोबना होनोसै ओमफ्राय दसे उनाव दै हरनोसै दै होबाय नै लोगोफोर ओंख्रियाव माबा ओंख्रिसो होनलायलांबाय ओंखामाव खिचुरियाव गाबहोनोसै ल'फोरा कुसकुस मा दांग्रां फैयो मा जादों होनदों दैया मा खालामदों मामि आं सुगा संनो थांदोंमोन आं बिदि आखायाव फैनानै सुगासिनोमोन ओमफ्राय दैया गुजुदों टेंकिया जोबनानै दंमोन नालाय दैया जोबनोसैमोन ओमफ्राय थिखोगोना नालाय ओमफ्राय बोरैबा माबायोना दैया बोरैबा ओरै फाव फैयोना दसे बन्द जानानै ओमफ्राय बेहा बेखौनो गुजुदोंनो साबो लोंगासिनो गसं गसं ओंखाम संहोलां साहा लोंहोलां मोनबाय नै सनाफोर आंना खिचुरिया गोथाव मोदोमनाय जाबाय बेवहाय एसे दुन्दिया हरनोसैलाय मोदोमबावनायनि गोथावसिन जाबावनायनि
फिसाजोनि थाखाय खाथानसै दं फिसाजोनो नै गुदुं गुदुं जाहोखाथारसै नै फिनिश खालामजोब्बाय नामा जाजोब्बाय इदि स्लिम जाजोबबा मोजां मोनलायो देलायनोसै स्कुलाव थांनो देलायनोसैथ' दुस्थ' थांदो दिनै खानाय हेबलायलायदों नोंसाना किर्तिया माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर दे नावलाय मा खानाया गहां जादोंमोन ओंखायनो खिलिब थुबथानानै होबाय दा खिलिबा थाबोयो ना मायो आं एसे खामानि मावनोसै नै लोगोफोर माबा नांजोब्बायहाय नै गुफुरबाय तिनथा राव इंक सोनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम बासो कालारिंखौ बिहराखै नैबे ब्लेकखौ बिहरदों आरोना जोंहा बख'बाय इंखौ सोखांबाय आं नै लोगोफोर ओमफ्राय प्रिन्ट आउट जाबाय बेखौ खामानि मावगासिनो आङो फार्स्टआव जाया जादोंमोन ओमफ्राय दा जाबाय आरोना पेकिं खालामनांगौ लोगोफोर आङो इंखौ माबायदि सोदोंमोन बेखौनो भिडिअ बानायनो बावबाय आरोना लोगोफोर